2024 बेनि जेतु गामियारि जोलुर बादायलायनाय बियो ब्रैथि खेब अर्थात 4 एडिशन इंटर विलेज फुटबल टुर्नामेंट बे बादायलायनाया दिनैहाय जोबथा हाबाफारि बेवहाय गाहायै खान्थालगुरि बारलां आफाद आरो थिलाफारा सिजौ एफसि बे मोननै हानजानि गेजेराव दिनैनि बे फाइनाल मेचआ जादों गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानजाथाव आफादगिरि दिपेन बर' सार लोगोसेनो जर'खा आलासि हिसाबै जोंजों हांख्रायनाय लेखायै नुजाफैनो हादों सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए मानगोनां लरेन्स इस्लारि सार लोगोसेनो बेवहाय जोंनि आसाम स्पर्ट्स एसोसिएशननि नेहाथारि मानगोनां डक्टर सांग्रां ब्रह्म सार बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि क'क्राझार जिल्लानि गाहाय नेहाथारि काम्फा बसुमतारी क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि दिनेश बरगयारी आरो बेजों लोगोसे गोबां जोंनि आलासि बिथांमोना बाहागो लाफैदों उद्देश्यआ बेनो बे टुर्नामेन्टखौ खुंनायनि गुबै जाहोना जाहैबाय जोंनि ओनसोलाव जोंनि युथ्सखौ लाइमोनफोरखौ मोनसे हेल्दी मोनसे ससाइटि दानांगौनि थाखाय मोनसे गावखौनो गावनि देहाखौ जोथोन लाखिनायजों लोगोसे गेलेनायखौ मोनसे प्रोफेशनेल मोडआव मारैबा जोङो लांनो हायो बेखौ जोङो मोनसे नोजोरजों आरो बेनि थांखिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद एबा जोंनि सालाकाटि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे थांखिखौ लादों आरो बियो 2001 निफ्राय जागायना 2002 जागायनानै देग्लाय 2024 आवहाय 2022 निफ्राय जागायदोंमोन बियो आरो बेखौ देग्लायजों 2024 बेयाव सर खुंगा ब्रैथि जानाय खुंनाय जाहैबाय दा आसा फारिदों जोङो बेबायदिनो खुंलांबाय थानानै इयुन समाव जोंनि लाइमोनफोरखौ गेलेनाय फारसे माब्रैबा थुलुंगाखां होलांनो हायो आरो जोलुरजों मोनसे गावखौनो केरियार बानायनो हायो बे थांखिखौ लानानै जोङो सालाकाटि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लाबोबाय थानाय जादों दख'रा आफादा जि रैखाथिनि फायखि मुङै बे बादायलायनायखौ लाबोबाय थादों बेवहाय मा ओंथि हाबनानै दंमारो हयथ' आरो बे हालामनो मा फोरमायलांनो सानो नोंथांमोना रैखाथिनि फायखिया जाहैबाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादजों बिमुं होजानाय सानै जाय जोहोलाव बिथांमोनानो जाहैबाय रैखाथिनि फायखि रमेन मुसाहारि आरो राजु बसुमतारी बिथांमोना जाय जोंनि आइजो माहारि बर' आइजो माहारिनि मान इज्जतखौ रैखाथि होनो थांनायाव 2005 मायथाइयाव हारियाना पुलिसनि गुलिजों अबथिराय जिउ गारनो गोनां जादोंमोन दा बिथांमोननि मुंखौ गोजोरै लाखिनो थाखाय आरो जोंनि समाजाव बिथांमोननि सुप्रिम सेक्रिफाइसखौ मिथिहोनांगौनि थाखाय जोङो बे रैखाथिनि फायखि ट्रफिखौ खुंबोबाय थानाय जादों आरो फोरमायनांगौआ बेनो जे जोङो बे टुर्नामेन्टनि गेजेरजों जोङो गोबांथार जोंनि लाइमोनफोरनि मोनसे गुस्लायनाय अर्थात मोजां आगान फारसे दावगानायखौ जोङो दा नुनो मोनदों जेरै जोङो गामियाव दाउ अमा बोरमानि जोङो फुटबल गेलेनाय बेखौ जोङो फोजोबनो हाबाय दिनैनि तारिखाव जेरावनाखि जोङो दाउ बोरमा अमानि फुटबल गेलेनाय जोंनाव मोनसे कालचार सोलिदोंमोन जायखौ जोङो बेनि गेजेरजों गोबां जोंनि फुटबलनि माखासे डिसिप्लिना ब्रेक आप जादोंमोन दा दिनै फैयै फैयै जोंनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे मोजां मोनसे इनिशिएटिभनि गेजेरजों दिनै बेफोर मोनसे डिसिप्लिन जितु फुटबलनि मोनसे बादायलायनाय होनानै दिनै जोंनि लाइमोनफ्रा दिनै फुटबलनि जितु नियम निति डिसिप्लिनजों दिनै सोलोंफिननो मोनसे सुजुगखौ मोनबाय आरो जों बेबायदिनो आसा फारिदों बे मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों जुदि जोंनि लाइमोनफ्रा दावगालांबाय थायोब्ला उन समाव जों गोबांथार जोंनि लाइमोनफोर मोजांथार फुटबल गेलेगिरि बायदिसिना बेबायदिनो गेलेगिरिफोर जोङो मोननो हागोन होननानै आसा फारिनो हायो गोजोन जासिगोन